भावरागुरियाव दिनै जयनिं हाबाफारि बिथांमोना गावसोरनि गोसोयैनो हाबफैदों दले बले फ्राय मोननै मोनथाम जायगायाव दिनै जयनिं प्रग्राम हाबाफारि खालामबाय थानाय जादों लास्ट भावरागुरियाव बिथांमोना बुंदों जे UPPLनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै बिथांमोना ज' हाबफैदों आरो बिथांमोनखौ जोङो मोजाङैनो जोंनि दोलोआव बरायना लादों। आं आसा खालामो आरोबाव एसे एनै खना खनलायाव एसे जे दंबावो बिथांमोनाबो नैबे कयेक दिनाव फैनो खोथा होदों आरो जोंनि जे UPPL दोलोआ नेक्स्टआव जे सरकार दागोन बे रोखा जाबाय थागासिनो दं। बिथांमोना बबे राजखान्थि दोलोनिमोन? बिथांमोना आगोल BPFनिमोन आरो माखासे गुबुन गुबुन दोलोनिमोन। दा बिथांमोना जोंनि मावनाय दांनायखौ नुनानै जे बेयाव जे 17 बोसोरनि आगोल मामोन आरो नैबे साराय 4 बोसोराव जे जे पिस फैदों सान्थि फैदों बैफोरखौ गासैखौबो नायजोबनानै बिथांमोना दिनै दले बले फैदों जोंनि दोलोआव। गंबेसे न'खरा फैगोन? बै गेबाव 55 न'खर दिनै फैदों। 55 न'खर फेमिलिया गावसोरनि गोसोयैनो जोंनि दोलोआव हाबफैबाय आरो बिथांमोना बुंदों जे जोङो UPPLआव थानानै आरो जोंल' हाबफैनाय नङा आरो जों खामानि मावबावगोन आरो लांबावगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। आच्चा कुसुगाव बियाब हिसाबै UPPLआ दासान्दि रायजो राजा माबायदि अनसायनाय मोनो? रायजो राजायाथ' जों जथेस्थ' जोंनि सायाव बिसास दं आरो फोथायनाय दं। बिनिखायनो जों जे रायजो राजानि खामानि मावबाय थादों आरो रायजो राजाया बेनिखायनो आश्वासाव थानानै एबारबो UPPLखौनो देरहाहोबावगोन होननानै दा रेडि जाना दं।